मैनेजर गिला कोई रात फिनिशिंग दियो सर रात दिया है वो ना गुटे गोजोन गोरोबथाय आरो खौसेथि बे अबजेक्टिभजों जोनोम जानाय इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल बेयो 2015 मायथाइनि दिनै गाबोननि अक्ट' 5 आगस्ट खालि जोनोम जादों आरो दिनै फैयै फैयै बियो गाबोन 9थि खेब बिनि गायसन सान जोङो फालिगोन बे गायसन सान फालिनायाव टटेलि जोंनाव 14,000 मानसि जोङो गेदारिं खालामनायनि टारगेट लादों थारमाने जोङो मोनब्रैल' ब्लकनि मानसिनि गेदारिंखौ लादों बाखि सेन्ट्रेलनि जिल्लानि आरो ब्लकनि दैदेनगिरिफोर जोंनाव बेयाव बाहागो लाफैगोन 14 निफ्राय 16,000ल' जों टारगेट लादों बांद्राय गरम बोथोरखाय हुलस्थुलियासो जों मोनसे थासारि जों सृष्टि खालामनो नागिराखै बिनि गुबै थांखियानो जादों दिनै बिटिआरआव 35 लाख बिटिआर बासिया थांनाय बोसोरफोराव प्राय 15-20 बोसोर समाव जोंनि मानसिफ्रा शान्ति लुबैदोंमोन जोंनि मानसिफ्रा खौसेथि लुबैदोंमोन जोंनि मानसिफ्रा गोजोनथाय आरो जौगाथाय लुबैदोंमोन जाय थांखिजों दिनै इउपिपिएल दोलोआ जोनोम होदों बा जोनोम होजादों बे थांखिखौ दिनै जोङो साक्सेसफुल खालामदों बेनिखायनो जोङो रंजानाय मोनदों आरो दिनै जोंनि खामानिया खोब मोजाङै मोजां सोलिगासिनो दङ आरो दिनै जोङो मेन्टेलि फिजिकेलि गासैबो बिथिंनिफ्राय जोङो प्रिपेयार जाखाबाय गतिके नैबे सायनासालिनि खामानिया मावफुंगासिनो दङ दा हरनि 9:00 बाजियाव बे जाफुंजोबगोन इउपिपिएलनि दैदेनगिरिनि अनगायैबो गुबुन राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरबो बेयाव बाहागो लागोन नामा बेवहाय एजिपिनि आफादगिरि आरो बिजेपिनि आफादगिरि जिल्लानि बिथांमोना सानैया बाहागो लागोन बाखि जों रावखौबो लिंहरनाय जायाखै मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन अनला दाउ सबाय दाउ अमाजों नारजि मैथा अमा ना बाथोन थारुन ना थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन